반록은 다시 자시하겠네. 반록 다시 자네 자시간 반록 비아바 알로 사지야. Hello guys, hari ini hari neka naring loper जानो ओंखारलायबाय. जों गेलेगे थेमियानि ड्रेस खौनो सोलियाखै जोङो. आं सोलायदों. मैया बेलासि दुगैना गाननो ड्रेसानो दायो सोलिया जोङो दुगैयाबो जों दा मोनाव दुगैबासो सोलायगोन जोङो. दुगैबाय आङो. आहा दुगैयाखै. नै नोंसोर आरो दिनैबो लुगैलायदो जों जानाय नारें लबरखौ दे. नै माला इंलिश मिडियामाव थांब्ला माबा स्कुटिजों दिनहोजानो मोनो नाथाय बर' स्कुलाव थांबा नै हां साइकेलजों बुखाव बुखाव नै लाजिया नोंसोरथ' बेनिखायनो इंलिश मिडियामाव थांनांगौ माला स्कुटिजों दिनहोजायो दे रावबो रोङा जोंनि बे साम'स दे जिलि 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 लिपतो oh my god nih malah English medium udah mabai ini langzayo labazayo sang kaham बर' स्कुलनि लाबगैयालै बर' स्कुलनि लाबगैयानो हनै ओंखायनो बर'आव फरायनो हानांसिगौ देनां गथ'फोरखौ माबा इंलिश मिडियामाव होनसै दे होसै फुवाखौलाय माबायदि लागोन नोंलाय फुवाखौ आङो साकरियावला औ मा मने अफिसार औ मानि अफिसार प्राइभेट स्कुलनि प्राइभेट बिलाय सरकारिसो ना मायो रसालनिसो बियो खिथिलायदों हनै सोर इंलिश मिडियामनि स्कुलनि मानसिफोरा एसेबाय नै Omid ay naring जानोबा नै माला इंलिश मिडियामाव थांबा बेटारि गारि गंसे लानानै दोनहैजायो मानो दुखु जासिनो हाय नों दै खिथो लुनायसोनो स्कुलाव मैला मैला जिरा होआ नोंखौ सोरानि ओइनि गोथाव सोरनि ओइनि बैसोनि खावनाय बिकास लानि जाखोनि साबारिनिया साबारियाव दोङो दि oh my god खावनायनि नै नारें लबरा खावनायखौ खिथाबायना खावनायखौ खिथानायाव खोनासं खावनायनि प्लानखौ सोर लाग्रोनाय आं नै अरिजिनेल दाकेटानो जों सानैनो नै अरिजिनेल सिखाव बेमोननो नै माने बिसानि खाथि जायो साहा बागाना मालायनिसो ओमफ्राय नैबेनि इसिना हर नै खिथिखा मोखाङा मोखाङा खिथिहर गामिनिया मिन्थिखाजोबो नोंखौ नैबेनो प्लान खालामग्राया नैबेनो ओमफ्राय इयास होनाया नैबे इयास होफाबाय ओमफ्राय लाफानाया नैबे लाफाबाय दा जानायाव नैबेबो जाफासिगोन आंबो जाफासिगोन खावनायखौ नुयो आरो नै इन्टारेस्टिं जागोन दिनैनि खाजिया गोथावबानो मोनो नङा इसको गोथाव बारा गोदै नङा रिबुसो फानलुआबाल' साथारा माथो फानलुखौनो थाइसे जासिया हनै फानलु थाइसे जानाय जासिगोन फानलु गैयाबा आलु साजाया नोंसोर जाग्रोदोंसो ट्राइ खालामदो दे फिथौ बनायग्राफोरा थाब जाग्रोनांगौ होनबा खिथानाय नंदों आङो आंनियाव इसानि नम्बर दंखायो थांदो माबा नायखांदो फुङाव सासेया सोर जाबायनो सोरबा हमनो गोसोबा टें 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 आजा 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 फाननाय खादामफोरखौ दिंदो
เลยจันบ่า มา รอลูกไอ้นั่งก่อนทางชิลเลยเบาเล่นลูกพันธุ์ทางชิลเลยเบาพันธุ์ video ko dan tunai jasigan ba bisira angkat video lah bai taba menjaga ganang ei kaini video ko din tunai jasigan bye bye tata love you all guys jabjasina nen takai love you all guys Reza sampai kau dah bajang ni video ko nai jabjasina nen takai ang video bonai bai tap video bonai bai tap ba bisira ang ne thaga dunai ngai bekan dun tunai jabai bye bye love you tata jabjasina nen takai tak ada nen ko basina nen